बुंदोब्रा फंनैसो उदालगुरि शर्मा रल रेलवे स्टेशन शर्मा रल जाग्राफोरा माबायदि नायना दं आरोना लोगोफोर उदालगुरि रेलवे स्टेशन रेलवे गेट खाथियाव शर्मा रल नै लोगोफोर उदालगुरियाव फार्स्ट टाइम शर्मा रलखौ लाबोनाय जाबाय आरोना सोर सोर नोंथांमोना जानो गोसो नोंथांमोना जाफैनो हागोन लोगोफोर अनलि 80 रुपिसल' आरोना ओमफ्राय लकेसना जाहैबाय लोगोफोर उदालगुरि रेलवे गेट बारग्रा बुधबार बाजार बारस'ग्राया बेनो आरोना खाथियाव दङ बड'लेण्ड थोरसि आरो बेनि उनाव लास्ट स्पेसा दं आरोना सोर सोर नोंथांमोना जानो मोजां मोनो नोंथांमोना फैनानै जाफैनो हागोन आरोना स' लोगोफोर थेंक इउ स' माच नोंथांमोना जाफैनानै इन्जय खालामनो हागोन आरोना हम करेगा जत्रा नामखौ बुंना होदों रायखो चटनी मा होदों 20 টাকা নাকি बुंना 80 টাকা बान्दा कफि अनियन बोरिया बोरिया टिसु टिसु kita लोगोफोर बानायखांनानै बेफोरबायदि नुदों आरोना कालार होनाय